खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। इंखं वेलफेयार ससाइटिया मैन अफ द इयार 2023 बान्थाखौ प्रोफेसर काजोजुकी किर्जुनो गथायबाय। साउदुरपिटायाव खेल महारानखौ मान बावनानै गेलेनाया थुंगेबाय। BKWSनि बानजायनायाव 3थि बाथौ खेराइ फोरबो खुंनाया मोजाङैनो खुंफुंजाबाय। घानानि सासे सुबुङा गोबावद्राय थानायनि थाखाय हमजादों। 15 बोसोरसो बैसोनि हिन्जावसाखौ गंसे बिल्डिं फ्लेटआव किडनेप खालामनानै दोनदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बर' रावनि गिबिसिन सानसेयारि खौरांलाइ सानसेयारि बडलेण्ड इंखं फोलेरजों लोब्बा थानाय इंखं वेलफेयार ससाइटिया 2023 मायथाइनि मैन अफ द इयार बान्थाखौ जापाननि प्रोफेसर काजोजुकी किर्जुनो गथायबाय। बे बान्थायाव थानाय 25,000 रांनि चेक, मोनसे मान बावनाय फोरमानलाइ आरो मोनसे मेमेन्टखौ 10 फेब्रुवारि 2024 रबिबारखालि नेपालनि जाफा जिल्ला जलथल आयनाबारियाव गथायनाय जायो। नेपाल हादरनि जाफा जिल्ला मेसे समाज सिबियारि आफादनि हेफाजाबाव जलथलनि आयनाबारियाव बे मैन अफ द इयार 2023 बान्थाखौ जापान मिमासाका मुलुगसोलोंसालिनि प्रोफेसर काजोजुकी किर्जुनो 2022 मायथाइनि मैन अफ द इयार बान्था मोनगिरि मुश्री नवीन चन्द्र मण्डलनि आखाइजों गथायनाय जायो। मख'नो गोनांदि बे मैन अफ द इयार बान्थाखौ इंखं वेलफेयार ससाइटिनिफ्राय मोननो हानानै प्रोफेसर काजोजुकी किर्जुआ जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो गोरबोनिफ्राय साबायखर होदों इंखं वेलफेयार ससाइटिखौ। मख'जाथावदि गुबुन गुबुन बिथिङाव गाहाम आरो बाख्नायजाथाव खामानि मावलांनाय माखासे जर'खा सुबुंफोरनो बे बान्थाखौ होबोबाय थादों। जापाननि मिमासिका मुलुगसोलोंसालिनि प्रोफेसर काजोजुकी किर्जुआ नेपाल हादराव थानाय बर' एबा मेसे हारिनि सायाव फरायथौआरि एबा रिसार्च खालामनानै गावनि थेसिसखौ दिहुनखांनायनि उनाव नेपालनि 4,985 मेसे एबा बर' सुबुंफोरा इन्टारनेशनेल मनेटारि फान्डनिफ्राय दानफ्रामबो साफायाव 4,000 रां मोननो हानाय जादोंमोन आरो गोमालांनो हानाय मेसे हारिखौ हमथानानै लाखिनो हादोंमोन। लोगोसेनो बुहुमाव बाङाइ हारि होनानै सिनायथि मोननो हादोंमोन। बेनि अनगायैबो आथिखालाव प्रोफेसर काजोजुकी किर्जुआ जापानाव थानानैबो बर' रावखौ जोबोद मोजाङैनो जेबो सौथु-सौथा गैयाजासे रायज्लायनो हायो। बर'नि गुबुन गुबुन आफादफोरनि जथुमा एबा आफादारि मेलफोराव हांख्रायहरनाय बायदियैनो नुजाफैबाय थादोंमोन। बर' रेबग्रा जथुमनि इन्ड'नेसिया फरायथौआरि दावबायनाय, जापान फरायथौआरि दावबायनाय आरो बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुमाफोराव प्रोफेसर काजोजुकी किर्जुआ बाहागो लानानै गोबां समाव थुलुंगा होबोदोंमोन आरो गुबुन हादरनि रावखौ मान होनो सुबुं समाजखौ फोरोंलांदोंमोन। नेपालनि जाफा जिल्ला जलथल आयनाबारि ओनसोलाव थाफैनानै प्रोफेसर काजोजुकी किर्जुआ गोबाव सम थानानै डक्टर चन्थालाल मेसेजों लोगोसे जयैनो खामानि मावनानै बर', इंराजि, बोन्दों मुंनि गांसे सोदोब बिहुं दिहुनदोंमोन। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिदोंमोन नेपाल क'चि प्रदेशनि लेङाइ बुंथिगिरि श्रीमती सृजना तानवार, जायगानि MLA चबिलाल सुराल, मेसे सिबियारि आफादनि आफादगिरि हरनजित मेसे, बारग' आफादगिरि रुपेश मेसे, पवन मेसे, चन्थालाल मेसे आरो गोबां मानिजाथाव सुबुंफोरा बाहागो लानानै मुहिन नांहोदोंमोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दैदेननाय आसाम सरकारा खुंफुंनाय गेलेनाय बादायलायनाय एबा खेल महारान हाबाफारिखौ मान होनानै गोदानै दाजानाय मानास बिधानसभा समष्टि जौगाखां आफादनि आफादगिरि टी राज देउरीनि दैदेननायाव रबिबारखालि सालबारिनि खाथियाव थानाय साउदुरपिटानि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जायो मोनसे गोरोबलायनाय क्रिकेट खेला। साउदुरपिटा लेजेन्ड क्रिकेट क्लाब आरो मानास बिधानसभा समष्टि जौगाखां आफादनि गेजेराव जानाय गोसोआव नांथाव गोरोबलायनाय क्रिकेट खेलायाव मानास बिधानसभा समष्टि जौगाखां आफादा गुबैयै 15 अभाराव 8 उइकेट फेजेननानै 199 रान लानायनि अनगायैबो साउदुरपिटा लेजेन्ड क्रिकेट क्लाबा 14 अभाराव गोबां उइकेट फेजेननानै 165 रान लानो हादों। मानास बिधानसभा समष्टि जौगाखां आफादा देरहासारनो हायो।
रोजा रोजा रायजो राजानि बाहागो लानायजों बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि बानजायनायाव थामथि एबा जोबथा बाथौ खेराइ फोरबोखौ रबिबारखालि गाजा गोमजायै खुंफुंबाय। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोराव थानाय एसपि बड' गोजौसिन गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गोजोन, खौसेथि, जौगाथाय आरो थामोनथानि थांखिजों बिटिआरनि बायजोआव थानाय बर' रायजोफोरनि गासै जौगानायनि थाखाय थामथि बाथौ खेराइ फोरबोखौ फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव सिमेन्ट दैमायाव गोथार दै लायनाय, ब्रह्म धोरोमनि आवाथि सावनाय, बाथौ आरज गाबनाय, बेनि उनाव गोथार बाथौ खेराइ फोरबो मावफुंनाय जायो। बे हाबाफारियाव 12,000निफ्रायबो बांसिन रायजो राजाफ्रा बाहागो लादोंमोन। गुवाहाटीआव दिसपुर पुलिसआ घानानि सासे सुबुंखौ भिसानि अनगायैबो 5 बोसोरनि बांसिन गोबावद्राय थानायनि थाखाय सनिबारखालि हमनाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटीआव माखासे बोसोर सिगाङाव फैदोंमोनब्लाबो बियो भिसानि थिखानाय समा जोबनायनि उनावबो गावनि हादराव गिदिंलांफिनाखै। घानानिफ्राय फैनाय सुबुंनि भिसानि समा 2018 मायथाइयावनो जोबदोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। अब्लाबो बियो 5 बोसोरनि बांसिन भिसा गैयालासे गुवाहाटीआव थादोंमोन, जायनि थाखाय पुलिसआ भिसानि मोन्थाइ गैयालासे थानायनि थाखाय सुबुंनियाव सोंथि खालामनायबो जादोंमोन। बे समाव जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय थिरांथा लानाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटीनि 6 माइलनिफ्राय सासे 15 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ सासे सिनाय मोनै दुथां मानसिया 2024नि 5 फेब्रुआरि खालि किडनेप खालामनानै लांखारनाय जाथाया सोराङाव फैदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला हिन्जावसाया न'नि माखासे मुवा बेसाद बायनो ओंखारलांनायावनो दुथाङा लानानै थाङो होननानै हिन्जावसानि बिमाया फोरमायथिदों। किडनेप खालामनायनि सानथाम उनाव बिफानो किडनेपारनि मबाइलजों फन खालामनानै हिन्जावसाया किडनेप खालामग्राखौ हौवा सासे आरो आइजोफ्रा सानै होननानै खिन्थाहरदों आरो बिनि फारसे गाज्रि आखु दिन्थिनायजों लोगोसेनो बिखौ लालमाटि जायगानि गंसे बिल्डिं फ्लेटआव दोनदों होननानै बिमाया सनिबारखालि खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनाय जादों। बे समाव हिन्जावसाया हरनाय मबाइल नाम्बारा दासान्दि बन्द जाबाय होननानै मिथिनो मोन्दों। बे जाथायखौ लानानै नखरनि सुबुंफोरा दिसपुर पुलिस थानायाव एजाहार होनायबो जाबाय होननानै फोरमायथिदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।